बे समाव स्टुडिय'आव आं सन्दना इस्लारि। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरि बाथौ थानसालियाव सेथि क'क्राझार जिल्ला दुलारायगुदि बाथौ लाइमोन आरो माइनाव आफादनि बानजायनायाव सावराय जथुम एबा सेमिनार हाबाफारि खुंफुंदों। दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मोन 13 आन्सलिकफोरखौ लानानै माइनाव आफाद आरो दुलारायगुदि बाथौ लाइमोन आफादा सावराय जथुम हाबाफारि लादों। बे हाबाफारियावनो मेल बेखेवगिरि महरै बाहागो लायो दुलारायगुदि बाथौ लाइमोन आफादनि मुस्रिसोरां ब्रह्म बिथाङा। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लायो गाहाय आलासि महरै दुलारायगुदि बाथौ आफादनि आफादगिरि मुस्रि देदलामाग्रा गयारि बिथाङा। लोगोसे गाहाय आलासि महरै बाहागो लानो हाबावो दुलारायगुदि बाथौ माइनाव आफादनि आफादगिरि मुस्रिमा रक्तिमा बसुमतारिया। दानिया फैदो बे हाबाफारिनि सोमोन्दै खौरांगिरिनि गेजेरजों आबुङै मिन्थिना लानि। नोंथांनि सोंनायाव आं नैबेखौनो बुंनो लुबैयो, आं दुलारायगुदि बाथौ माइनाव आफादनि आफादगिरि जानानै जोंनि बे बर' माहारिया बाथौ धोरोमजोंनो लोब्बा थानानै थांनानै दङ। जोङो माइनावफोरखौ गोदोनिफ्रायनो बाथौ सिबिबोनायाव नुबोबाय थादों। दा बे धोरोम सिबिनायाव मालाबा समाव गामियारि सिंफ्राव एसे गोदोसोनानै थानायखौ नुनानै जों सांग्रांथि खालामनो थाखाय आफाद दानानै साबना हामना फोसाबनो नागिरदों। गोदोसोनानै थानायखौ जों बोखांनो, फोजौनो, फेहेरनो नागिरदों। जोंना मेन थांखिया बेनो, जोंनि धोरोमखौ फोसाबनायाव माइनावफ्रा मावनांगौ हाबा दङ। न'खरखौ सालायनायाव, धोरोमखौ सिबिनायाव, फिसा फिसौ खांनायाव जों बेखौनो लानानै धोरोमखौ सिगाङाव लानानै मावबाय थागोन होननानै जोंनि आफादखौ दानाय जादों आरो। गामि ओनसोलाव थानाय आइजो जायफोर माने बाथौ सिबियारि आइजो, बिथांमोन आइजोफोरनि सायाव माबाफोर बोसोन होनो सानो नामा? गामियारिनि सिङाव थानाय आइजो माहारिफ्रा जोंहा आफाद दानाय दंखायो। जिल्ला आफाद दङ, दख'रा आफाद दङ। बिथांमोनखौ मालाबा गामि सिङाव हाबनानै जोंनि धोरोम फुजिनायाव माबाफोर बेले बेजा जादोंबा फोसाबहैगोन। जोंनि माइनाव आफादाबो लोगोसे थांनानै गामि आफादाव हाबनानै बिथांमोननि खुलुमनाय धोरोमखौ लाखिनायाव जों मदद होगोन। गामि आफादाव हाबै हाबै जों माइनावफोरखौ सांग्रांथि जानो थाखाय जों जेब्लाबो आवगायलांबाय थागोन। दुलारायगुदि बाथौ आफादनि बेन्दोङाव थानाय क'क्राझार जिल्ला दुलारायगुदि बाथौ आफाद, लाइमोन आफाद, बिथांमोननि जि दैदेनगिरिफोर दं, बिथांमोनखौ दुलारायगुदि बाथौ आफादनि जानानै साबायखर बावग्रोनो सानदों। मानोना जोंनि दुलारायगुदि बाथौ आफादनि जि मावथांखि बा स्ट्रेटेजि, बे बाथौ धोरोमखौ जौगाहोनायाव, बेखौ फेहेरनायाव जोंहा जोंनि जि इयुन जोलै हान्जा लाइमोनफोर दं, बे लाइमोनफोरनो बाथौ धोरोमनि खान्थि, बाथौ धोरोमनि सान्थौ आरो बिनि थाथौ एबा तत्त्वफोरखौ मोनफा मोनफा बिजिरनानै होलांनानै लाइमोनफोरखौ इयुननि थार बाथौआरि खालामनो थाखाय जोंहा थांखि दं। आरो बे थांखिखौ जाफुंहोनायाव हयथ' दिनैनि जे लाइमोनफोरनि मोनसे सेमिनार, बाथौ धोरोमखौ जौगाहोनायाव लाइमोनफोरनि बिबान, बे आयदाखौ लानानै जोंनि माखासे जाखांबोनाय फंबाय बिनानावमोनखौनो, गोरों गोरा फंबाय बिनानावमोनखौनो बिबान बानहोनानै जि हाबाफारि लादों बा दिनै सावरायमेलखौ लादों, बे सावरायमेला खोब ओंथि गोनां। आं सान्दों दुलारायगुदि बाथौ आफादनि जानानै दिनै बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो मोननानै निस्सय दुलारायगुदि बाथौ आफादनि जि मावनो लानाय हाबाफारिनि थांखिफोर दं, बे थांखिफोरखौ मावफुंनायनि मोनसे वान स्टेप आगान होननानै आं साननानै लादों। बेखायनो खोब गोजोननाय दं, मिजिं लादों बिदिनो मोनफ्रोमबो जिल्ला आफादफ्रा बेबादिनो लाइमोनफोरखौ लानानै सावरायनाय हाबाफारिखौ लालांबाय थायोब्ला जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि जि थांखि, जे बाथौ धोरोमखौ गेवसार होनाय, बाथौ धोरोमखौ मिथिसार होनाय, बेखौ बुहुमनां मोनसे गनायजाथाव धोरोम खालामनायनि जि हाबाफारि, बे हाबाफारिया थाबैनो जाफुंगोन। बे मिजिंखौ जों दुलारायगुदि बाथौ आफादनिफ्राय लानो हादों आरो बे हिसाबैनो दुलारायगुदि बाथौ आफादनि आफादगिरि हिसाबै आं खोब गोजोननाय मोनदों। आथिखालाव गोबां लाइमोनफोरखौ नुनो मोनदों जे माखासे धोरोमारि बिथिंजों गोरोबैखौ, बे समाव मा बुंनो सानो? माखासे लाइमोनफोर दङ जे गोबां लाइमोनफ्रा गाव गावनि अस्तित्वखौ बुजिनो सानाखै बा सिन्था खालामनो सानाखै आरो एक्सुवेलि अरिजिनेल जि धोरोम, गावनि बे धोरोमनि बेन्दोङाव, बिनि सिङाव मा दङ बेखौ स्टाडि खालामाबालासिनो गुबुन धोरोमखौ आजावनानै लानाय साफा सानै लाइमोनफोरनि गेजेराव थाया नङा थागोन। नाथाय खोथाया जाहैबाय जोंनि आफाद हिसाबै आफादारि नोजोरजों जे जों जि हाबाफारि मावनांगौ दङ, बे हाबाफारिखौ जों खम समनि गेजेराव
आरो गोबां माखासे आंखालनि गेजेराव थानायाव मावफुंनो हायाखै बिसोरनो मिथिहोनो हायाखै बाथौनि सानथौ जोंनि बर' जाथि हिसाबै जाथिगत लाङोब्ला बे धोरोमजों मा सम्पर्क दं बेखौ मिथिहोनो हायैयाव हयथ' माखासे लाइमोनफ्रा धोरोमनि सोमोन्दै मोजां बुजिनाय धोरोमनि सोमोन्दै मोजां मिथिनाय बा धोरोमा मा जिनिस बा बे धोरोमा जोंनि जाथिजों मा सम्पर्क दङ बेखौ मिथिनो मोनैयाव साफा सानैया एसे दोरोददों जों बेखौ साननानै लादों बेयो जाहैबाय जोंनि माखासे मावनो लानाय हाबाफारिफोरखौ जों समजों गोरोबनानै मावफुंनो हायैयाव बे जादों होननानै जों साननो हायो। गुदि बाथौ आफाद नोंथांमोननि बे बाथौ आफादा बोलि होनानै फुजियो नाथाय गोबां बाथौ आफाद बाथौ धोरोम ओंखारबाय बिथांमोननि गुबुन बाथौ धोरोमनि सायाव बिथांमोनाबो गावसोरखौ गुबै होननानै लायो। जायखि बुङा गुबैया सोर बेखौ जों बुंनानै लानानै सोरबा गावसोर बुंनानै लानायजों फोरमान जानाय नङा। खिन्थु दिनै जों नुनो मोनदों जे गोबां स्कलारफोर फैदों बाथौनि सोमोन्दै बिजिरनो थाखाय बाथौनि सोमोन्दै बिजिरनाय लोगो लोगो जोंहा खेराइयाव हाबनांगौ जाहैयो। दा गुबुन बाथौफोर जायखौ होननो नागिरदों नोंथांमोननि सोंथियाव जायफोरखौ जों बुजिनो मोनदों दा बिथांमोनहा बाथौ धोरोमनि गुदि खान्थिफोरखौ नागारनानै गोदानै सोलायनानै बानायनो नागिरदों। बे बानायनाया गुबै जागोन ना गोदोनिफ्राय सोलिबोनाय जि खान्थि बे खान्थिखौ लानानै फुजिलांनाया गुबै जागोन बेखौ जों बुङाबालानो बै जाय बिथांमोनहा स्कलार हिसाबै नुजाफैनाय जों गोबां स्कलार मोनबाय जाय स्कलारफ्रा बैसोरनि बाथौफोरजों थांनानै सन्थुष्ट जायैनि बिथांमोनहा खारबोफिनो जों लाफैफिनो खेराइ खुंनानै खेराइनि सान्थौनि गेजेरजों बाथौ धोरोमनि नितिफोरखौ मिथिनो बिथांमोनहा आग बारायबोनांदों। दा देख मोनसे जोंनि गेजेरावनो थानाय बर' हारिमु आफादा दिनै जोंनि बिटिआर जि एकर्ड बे एकर्डनि गेजेरजों जोंनि क'क्राझाराव थानाय नायल' जाल' गंसेल' मिउजिक कलेज बे मिउजिक कलेजआ बिटिआर एकर्डनि गेजेरजों प्रभिन्सियेलाइज जाबाय गभर्नमेन्टजों लाजानाय लोगो लोगो बिथांमोनहा जेरै सेमिस्टार वाइसै जि लांनो नाजानाय बे लांनो नाजानायखौ खेराइखौ 5 सेमिस्टार आरो 6 सेमिस्टारनि थाखाय बिथांमोनहा बिजाब दिहुननो हायाखैब्लाबो मेनुस्क्रिप्टजोंनो दिनै स्टार्ट खालामदों। बेयाव जों मा नुदों बे बर' हारिमु आफादाव जेरै ब्रह्मनि मानसि दङ ख्रिस्टियाननि मानसि दं जयगुरुनि मानसि दं बिथांमोनहानो दैदेनगिरि बुंनो थांबा आफादगिरि बिथाङानो ब्रह्म ग्रुपनि सासे फोथायारि ब्रह्मखौ फुजिग्रा दिनै बिथाङा निजे बुंनांदों नागिरनांदों आरो जों फैनांदों जे जोङो गोबां नागिरबाय साहित्य सभायाबो होनो हायाखिसै बाथौ गौथुम जायखौ जोंनिफ्राय सोलायलांनाय होननानै बुंनो नागिरदों दा बिथांमोनहाबो होनो हायाखिसै जे नोंथांमोन गैयाबा जोंहा होनो हानाय नंला आरो जोंनि मिउजिक स्कुलाबो जाफुंनाय नंला बे बाथ्रा बुंनाया जों बुंनाय नङा जों बुंनानै लानाय जायाखै। बिनिफ्राय प्रमाना बेनो फैयो जे गुदि बाथौ आफादा जोंनि आदि गुदि जि नियम खान्थि दङ फुजिनाय खान्थि दङ एबा दाउसा फारौ होनानै जि फुजिनाय खान्थि दङ जों मिथिस'यै जारिमिना नुस'यै आबै आबौनि समनिफ्राय सोलिबोनाय बे खान्थिखौ जोङो नागाराखै बेजोंनो थांदों आरो दिनै बेखौनो नागिरफिनदों। फंसे खोथा जों बुंनो थाङोब्ला गो बेक टु अरिजिन सोदोबा नंखाय नङा दिनै बेबायदिनो जाफिनगासिनो थादों। आथिखालाव दुलाराय गुदि बाथौ आफादखौ एबा बाथौ धोरोमखौ गारनानै गुबुन धोरोमाव बारस्लायनायखौ नुनो मोनदों। गोरों मानसिफोरा गोबां रायजो राजाफ्रानो बारस्लायलांनायखौ नुनो मोनदों। बे बिथांमोननि सायाव सोरबा बारस्लायलांगोन बेफोरनि बिथांमोननि सुबुंनि सायाव माबाफोर ओरैनोथ' अरिजिनेलि बुंनांगौ सोरबा नैबे धोरोमाव बारस्लायनाय बबेबा बै धोरोमाव थांनाय बेखौ जोंहा एसेबां मानि आफाद हिसाबै बुंनांगौ गैया। आसलथे जों जेरैबायदि आफाद हिसाबै बाथौ धोरोमखौ बे दुलाराय गुदि बाथौ आफाद हिसाबै जों नैबे बाथौ धोरोमखौ जेरै नेतृत्व होदों दा बे नेतृत्व हिसाबै होनायाव नैबे दा जाखांफुनाय माखासे लाइमोनफोर बे लाइमोनफ्रा माखासे जिनिसखौ कनसेप्टखौ बाथौनि माखासे कनसेप्टफोरखौ मोनजोबैयाव खुब सम्भब बिसोरो माखासे बिदिनो जों रोंबायबो राबायबो दा जों गुबुन धोरोमाव थांबाबो जेबो जाया बेफोरबायदि साननाय मोननानै बुजिस्लाबैयाव थांदोंखौनो बुंनांगोन आरो बिसोरखौ। ओमफ्राय दा बिनिखायनो
दिनै जोङो नैबे क'क्राझार जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफाद बे लाइमोन आफादा यां जेनेरेसनफोरखौ लानानै मोनसे सेमिनार सावरायमेल लेंदों आरो बे सेमिनार सावरायमेलफोरनि गेजेरजोंनो बिथांमोना बुजिजोबबानो बे धोरोमनि कनसेप्टफोरखौ मोनजोबबानो धोरोमनि तत्त्वफोरखौ मोनजोबबानो मबे अरिजिनेल आरो मबेजों थांनो नागिरदों बेफोरखौ मोनथिजोबबानो बिसोरो निस्सय जोंनि बे बाथौ धोरोम बे गुदि खान्थिजों फुजा होग्रा बुलि खान्थिजों फुजा होग्रायावनो बिथांमोना थाबथागोन आं बिसास लायो आरो गुबुन गुबुन जिल्लाफोराव माखासे उन्दै लाइमोनफोरखौ लानानै माखासे सोलोंथाइ होनायखौ नुनो मोनो नाथाय क'क्राझार जिल्ला हिसाबै बे सोलोंथाइ होनायखौ नुनो मोनाखै समाव मा बुंनो सानो जों आफाद हिसाबै एसे मावनो उन जादोंखौ आंबो सिमान जानांगोन खिन्थु जों फरजायक्रमै बेखौ जों स्टेप लागासिनो दं दिनै नोंथांमोनानो नुबाय जों दिनै सेमिनार खालामदों मालाबा मावबादा लेंदों मालाबा सांग्रांथि मेल लेंदों मालाबा बेबादिनो सोलोंथाइनि बागैनो धोरोमनि गेजेरजोंनो सोलोंथाइनि बागै जों लांगोन बे प्रग्रामखौ जों फरजायक्रमै दुलाराय गुदि बाथौ नैबे लाइमोन आफादाबो लांबाय थागोन आरो थेंक इउ दे सार गसाया नोंखौ सोरजिया मा मुहिनि नोंनाव दङथाय बर' एलबाम नायना मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लिरामिनि डिरेक्सनाव आरजि प्रडाक्शननि बानजायनायाव नुनो मोनसिगोन सायख'बाय मुंनि गोदान बर' एलबाम बे बर' एलबामाव फावखुंगुर महरै हिर'ग्राफा आरो राइबेल बाग्लारि गोदान जाखांफु फावखुंग्रि महरै नुनो मोनगोन निजोरा बर'खौ बे बर' एलबामाव समायना मिलौदो देंखो होदों निथामनि बर' आरो मोनसोम बर'आ बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय आरजि प्रडाक्शन इउटुब चेनेलखौ बयबो आंगो खालामना लानो हागोन क'क्राझार गोजोननि नोगोर तितागुरि पार्ट 2 अपोजिट एनआरएल पेट्रल पाम्पआव ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस नार्सारि बे नार्सारियाव बायदि रोखोमनि समायना बिबारफोरखौ फालांगि महरै खम बेसेनावनो नोंथांमोनहा मोननो हायो ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस नार्सारियाव गासैबो रोखोमनि बिबार गायनायाव गोनांथि जानाय आगजुखौ गोरलैयैनो मोननो हायो बेसेन लायाबालासिनो न'सिम दैथायहरनायनिबो खाबु दङ लोगोसे फरायसा आरो लाइमोनफोरखौबो बेवहाय सोलोंथाइ होनाय जायो गोबां मिथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 6009091992 ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस नार्सारियाव एक्टिभिटिस बायदियै produce and sell all kinds of horticultural planting materials and gardening design. Impart training to all students and educated unemployment youths, home delivery and door-to-door service free. Again, contact number 6003909192.